लोखिसारा एग्जामनि थाखाय आं दिनै फरायनोसै। दिनैबा हले आं मबाइलबो नाया, उन्दुआबो, रिल्सबो नाया, जेबो भाइरेल भिडिअबो नाया आं दिनैबा हले आं गोसो होनानै फरायनोसै। मुगल साम्राज्यो गोदो गोदाय मुगल साम्राज्योआव आकबर मुंनि सासे राजा दङमोन आरो बियो महाराणा प्रतापखौ जोबोद गियोमोन। महाराणा प्रतापखौ बियो खिथुआव खिलानानै गिनानै खारोमोन। मबाइलाव मेसेज फैबाबो आं मबाइलनिसो गोसो होथारा दिनै। फरायथारनांगौ। भाइरेल भिडिअ फैदों 20k 30k नि नाया नामा? नै थाफ्लि समाव बिखा समाव भिडिअ हगारलायबाय नोंना गोसो थोनाया। नों जेसेबां बुरखाया मानो आं दिनै मबाइल नायनायाव गैया। आंहा मुगल साम्राज्योनि मुखस्थ लानांगौ। बे मुगल साम्राज्योखौ मा एसे बायोब्रा आङो। बे हिस्टरियाव मुगल साम्राज्योखौनो बयनिख्रुइसिन बानाय मोनोलै आङो। बे एग्जाम बानायग्रोग्रा मानसिया सोरमोनब्रा? दाबायदियाव बियो थांनानै थानायमोनब्ला स्टुडेन्टफोरजों बिराद बुजागौमोनलै बियो। लोखिसाराया एग्जाम बानायालासिनो ओरैनो सा साजों फरायहोलांबाय थाबा मा जायोमोनलाय? दा जोंहासो बेसेबांबा खस्थ गुसुफोराव।